मटिब ब्रै बालाब नै सिरि गाहाम रादाब फोसावनाय बे समाव आं ख्रिस्ट' जिसुनि मुङाव फरायनि इसोरनि गाहाम रादाबखौ खोथाबायदो सम जाब्लाबो जायाब्लाबो अरायबो खोथाबाय हाजासे सैसोनायजों फोरोंगासिनो था बिसोरनि गोरोन्थि मावनायफोरखौ दिन्थिनानै हो साबधान खालाम आरो गोहो हो बे गोथार बाथ्रानि गेजेरजों इसोरा जोंनि जिबनाव गेदेर बोर लाबोथों आरज खालामनि गोजौसिन थाराव थानाय सोरगोनि अनसुं दिनैनि टपिकआ जाबाय गाहाम रादाब फोसावनाय जों बाइबेलाव फरायनानै नुबाय बोथोरावबो जोङो गाहाम रादाबखौ फोसावनो नांगौ बे बाइबेल सिरिया जोंनो थुलुंगानाय लाबोदों जों मानो गाहाम रादाबखौ फोसावनांगौ बे बाइबेल सिरिनि गेजेरजों जों थुलुंगानाय मोनदों गाहाम रादाबा माखौ बुङो गाहाम रादाबा जाबाय जिसु ख्रिस्ट'आ मानो गाहाम रादाब जाखो जिसु ख्रिस्ट'आ मुक्तिदाता बासायगिरि एक नम्बराव दुइ नम्बराव जिसु ख्रिस्ट'आ जीवन दाता गोथांखौ बे जिसु ख्रिस्ट'नियावल' मोननो हायो आरो तिनि नम्बराव जिसु ख्रिस्ट'आ शान्ति दाता अराय शान्ति होग्रा बेनो गाहाम रादाब बे गाहाम रादाबखौनो जोङो दिनै बुहुमाव फोसावनो नांगौ जोङो ख्रिस्ट'नि गाहाम रादाबनि गांफा साफ्रोमबो लाइजामफोर जोङो ख्रिस्ट'नि गाहाम रादाबनि साफ्रोमबो गांफा लाइजामफोर माथाइनि 28 अध्याय 19 पदआव बुंदों थां नोंसोरो बुहुमनि सिमासिम थांनानै गासै जातिफोरनो फोलेरफोरनो बिफा फिसा गोथार जिउनि मुङै बिसोरखौ फोरोङै आंनि सेलाफोर खालामहै जिसु ख्रिस्ट'आ बेबादि बुंदों सोरखौ बुंदों नोंखौ आंखौ मानोना जों साफ्रोमबो ख्रिस्ट'नि गांफा गाहाम रादाबनि लाइजामफोर जों साफ्रोमखौबो बुहुमनि सिमासिम थांनानै बे गाहाम खौरांखौ गाहाम रादाबखौ खोथाहैनो होनदों जों अब्ला नायदोनि जोङो एक नम्बराव नायनि जिसु ख्रिस्ट'आ मुक्तिदाता बियो बासायग्रा जोङो नायनि थोनहरजानाय 4 अध्याय 12 पद बेयाव ओरैबादि लिरदों नै आङो असमियानि फरायनि आसामिसाव আন কত পরিত্রাণ নাই কিয়নো যাৰে আমি পৰিত্ৰাণ পাব লাগে স্বৰ্গৰ তলত মানুহৰ মাজত দিয়া এনে আন কোনো নাম নাই जिसु ख्रिस्ट'नि अनगायै बे बुहुमाव रावबो बासायगिरि गैया आरोबाव गुबुन मुं गैबावा शास्त्रआ जोंनो बेखौ खोथायो बुहुमाव गोबां देब देबिफोर दं बिसोर सासेयाबो बुंनो हायाखै जे आंनो बासायग्रा सोरगोआव थांनायनि लामाया आंनो होननानै सासेबो देब देबिफ्रा बेबादि बुंनो हायाखै बेनिखायनो जिसु ख्रिस्ट'आ जोंनि बासायगिरि बियो मुक्ति दाता जहननि 14 अध्याय 6 पदआव ओरैबादि बुंदों नै যিশুৱে তেওঁক ক'লে ময়েই বাট সত্য আৰু জীৱন মোৰ যোগেদি নগ'লে পিতৃৰ ওচৰলৈ কোনো নাযায় যিশুৱাল' सोरगोआव थांनायनि लामा एबा बासायगिरिया बे जिसुआल'
जिसु ख्रिस्ट'आल' जोंखौ सोरगो रायजोआव लांनो हागोन बेल' जोंनि बासायगिरि बेनो गाहाम खौराङा गाहाम रादाबा बे गाहाम रादाबखौनो जोङो बे बुहुमाव फोसावनो नांगौ जोंनि उसुं खाथियाव जोंनि ओनसोलाव जोंनि रायजोआव जोंनि खाथियाव थानाय गुबुन रायजोफ्राव गोबां मानसि बे मुक्तिखौ मोननायफोर दं जों बिथांमोननो बे मुक्तिदाता जिसु ख्रिस्ट'नि जि गाहाम रादाब बेखौ फोसावनांगौ जोङो दङ इब्रिनि 9:22 बि अंशआव ओरैबादि बुंदों पापखौ मोसन मोनोब्ला एबा पापनिफ्राय मुक्ति मोनोब्ला पापखौ सुगारनो थाखाय थै नांगौ थैजोंसो पापखौ मोसन खालामनो हायो एबा सुगारनो हायो साफा खालामनो हायो थै गहोआब्ला पापनि निमाहा गैया पापखौ गोथार थैजोंसो मोसन खालामनो हायो गोबां मानसिफोर बे बुहुमनि गोबां मानसिफोर गुबुन गुबुन जाति राव धोरोमनि मानसिफ्रा दाउमा दाउसा बावनानै जिब जुनारनि थै बावनानै गावखौ पापनिफ्राय मुक्ति खालामनो हास्थायो नाजायो नाथाय बाइबेला जोंनो खोथायो मानसिया जिब जुनारनिख्रुइ दाम गोसासिन बेनिखायनो मानसिनि पापआ जुनारनि थैजों साफा जाया जुनारनि थैजों सुगार जाया बेनिखायनो जोंनो सासे मुक्तिदाता नांगौ जोंनि पापखौ सुगारनो साफा खालामनो जोंखौ मुक्ति होनो जोंनो गोथार थै नांगौ जादोंमोन बेनिखायनो इब्रिनि 10:4 बुंदों बेवहाय बोरमा फान्थानि थैया माब्लाबाबो पापखौ सुस्रांनो हाया जिब जुनारनि थैया माब्लाबाबो मानसिनि पापखौ मानसि जातिनि पापखौ सुस्रांनो हाया बेनिखायनो ख्रिस्ट'आ गावनो क्रुसाव बलि जानानै गावनि थैखौ बोहैहोनानै जोंनो मुक्तिखौ होबाय परित्राणखौ होबाय बासाय जानायखौ होबाय जिसु ख्रिस्ट'नि थैयाल' पापखौ सुगारनो हागौ गोदो बोसोरे बोसोरे बलि बावनानै जुनारनि थै होनानै बोसोरे बोसोरे बलि होनानै गावखौ पापनिफ्राय मुक्त जानो मानसिफ्रा नाजादोंमोन हास्थायदोंमोन नाथाय जुनारनि थैजों मानसिया मुक्ति मोनैखाय बासाय जायैखाय जिसु ख्रिस्ट'आ खनसेयावनो खनसे क्रुसाव थैनानै थै बोहैहोनायजोंनो गासै बुहुमाव थानाय सुबुं माहारिनि पापखौ बियो सुगारबाय मुक्ति होबाय मानसिखौ बियो बासायबाय जोङो इब्रिनि 9:28 बि अंशआव नायब्ला नुगोन बेबादिनो गोबां मानसिफोरनि पापखौ बानलांनो ख्रिस्ट'आ खनसे बलि होजाबाय खनसेल' ख्रिस्ट'आ क्रुसाव बलि होजाबाय आरो बे खनसे क्रुसाव बलि होजानायजों थै बोहैहोनायजों ख्रिस्ट' जिसुआ जोंनि मुक्तिदाता जाबाय बेयो जोंखौ पापनिफ्राय बासायबाय जोंखौ बायनानै लाबाय बे गाहाम खौरांखौनो जों दिनै बुहुमाव फोसावनांगौ दङ सादु पाउला बुंदों गाहाम रादाब फोसावनायाव आं लाजिया बेनिखायनो जों साफ्रोमबो ख्रिस्ट'नि गांफा गांफा गाहाम रादाबनि लाइजामफोर जानायखाय जोङो गाहाम रादाबखौ फोसावनांगौ जों दहाय मथियाव नायनानै नुखाबाय नोंसोरो थां बुहुमनि सिमासिम थांनानै बे गाहाम रादाबखौ बिफा फिसा गोथार जिउनि मुङै फोरोङै फोरोङै
बिसोरखौ आंनि सेलाफोर खालाम होननानै बुंदों जों साफ्रोमखौबो थोननाय जादों गेदेर बिथोन होदों ग्रेट कमिसन जिसु ख्रिस्ट'नि जों साफ्रोमखौबो बुंदों जोङो जिसुआ गावनि थैखौ होनानै बेयो जोंखौ पापनिफ्राय उद्रायबाय बेयो जोंनो मुक्तिखौ होबाय बे जोंनि मुक्तिदाता जोङो 2 नम्बराव नायनि जिसु ख्रिस्ट'आ जिबनदाता गोथांखौ जों बिनियावल' मोननो हायो गोथाङा बिनियावल' दङ जहननि 11:25 पदाव जिसुआ ओरैबादि बुंदों जिसुआ बिखौ होनबाय आंनो गोथां फोथांगिरि आरो गोथांनि गिरिया जाया आंखौ फोथायगोन बियो थैब्लाबो थांखांफिनगोन थैब्लाबो थांखांफिनगोन जोङो कुनु धोरोम बिजाबाव सोरबा बेबादि सोरबा देबताया सोरबा धोरोम गुरुआ बेबादि बोलो होनानै गोहोजों बुंनाय जों मोनसेबो मोननो हाया मोनसेबो जों मोननो हाया नाथाय जिसु ख्रिस्ट'आ बुंबाय गोथांनि गिरिया आंनो आंखौ जाया फोथायगोन थैब्लाबो बियो थांखांफिनगोन जिसु ख्रिस्ट'आ बेबादि बुंदों आरो 11:26 पदाव बुंदों जहननि 11:26 पदाव जाया जिसुखौ फोथायो बियो नंथारगौयै थैथारनाय नङा जाया जिसु ख्रिस्ट'खौ फोथायबाय बियो नंथारगौयै थैथारनाय नङा बाइबेला जोंनो बेखौ प्रमाण होयो जहननि 3:16 पदाव बुंदों কারণ ঈশ্বরে জগতক ইমান প্রেম করিলে যে কেউ নিজের একমাত্র পুত্রকে দান করিলে যাতে যে কোনো কেউ বিশ্বাস করে কেউ নষ্ট নহয় কিন্তু অনন্ত জীবন পায় जायानो जिसुखौ फोथायो बेयो जोबनो गैयै अनन्त जीवन मोनगोन बाइबेला जोंनो बेखौ प्रमाण होयो गोथाङा जिसुनियावल' गोथांखौ बे जिसुआल' जोंनो होनो हायो जहननि 14 पदाव लिरनाय दङ नाथाय आं होगोन दैखौ लोंग्राहा गांथारनाय नङा बे दैया बिनियाव गोथांनि दैमु जागोन आरो बियो जोबनो गैयै गोथांखौ होगोन जिसु ख्रिस्ट'आ जि दैखौ जोंनो लोंहोगोन जायफ्रा लोंगोन बिसोरहा गोथांखौ मोनगोन जोबरोङैखौ मोनगोन बाइबेला जोंनो बेयाव बेबादि प्रमाण होयो दिनैहाय जोंनि जे गोजोन आरो खौसेथिनि आर'ज जोङो बेखौ लानानैनो बेयाव जथुमदों जिसु ख्रिस्ट'आ जोंनि मुक्तिदाता जिबनदाता आरो बे जोंनि शान्ति दाता शान्ति होग्रा गोजोननायखौ बे ख्रिस्ट'नियावल' जों मोननो हायो जोङो 3 नम्बराव नायनि जिसुआ शान्तिदाता बेयो शान्तिनि राजा शान्तिखौ जिसु ख्रिस्ट'आल' होनो हागौ बेनि शान्तिया जोबनाय गैया अरायबो बे बुहुमनि गोजोननाय शान्ति गासै दंनायफ्रा रंजानायफ्रा लिमिटेसन दङ मोनसे समाव जोबलांनाय दं बोरायलांनाय दं जामनाय दं गोमानाय दं बे बुहुमनि शान्तिया बेबादि नाथाय जिसु ख्रिस्ट'आ जोंनो जि शान्तिखौ लाबोबाय होफैबाय बे शान्तिया बे जोबनो गैयै शान्ति जहननि 14:27 पदाव जिसुआ बुंदों आं नोंसोरनियाव शान्तिखौ गालाङो बे शान्तिया आंनिनो बेखौनो आं नोंसोरनो होयो संसारा जेरै होयो आं बेबादि होआ नोंसोरो
दाजिंगासि उसाव बादाव दाजा आरो दागि जिसु ख्रिस्ट'आ जोंनो बे गोहोखौ बे जोंनो होबाय जिसुआ जोंनो जि सान्तिखौ होलांदों बे सान्तिया जोबनाय गैया बे बुहुमनि गोजोननाय रंजानाय सान्ति गासै दंनायफोरहा लिमिटेसन दङ बोरायलांनाय दं जोबलांनाय दं थैलांनाय दं नाथाय जिसुआ जोंनो जि सान्तिखौ होबाय बे सान्तिया अराय थायो बे सान्तिखौ जों बजाय खालामनानै लाखिनांगौ बे सान्तिजोंनो जोङो दिनै थांनानै दङ बे सान्तिखौ लानानैनो जोंनि ओनसोलाव थानाय गुबुन गुबुन मानसिफोर राव धोरोमनि मानसिफोर गुबुन गुबुन बेबादि खुलुमग्रा जाति राव भाषानि मानसिफोरजों जोङो खौसेयै दङ बे सान्तिखौनो जोङो सिगाङाव दोननानै जोङो खौसेथियै गोरोबज्लायनानै अनज्लायनानै जोङो थानो नांगौ आरो बे सान्तियानो जोंखौ खौसेथियाव लाबोगोन गोजोननायाव लाबोगोन जोंनि खाथियाव गुबुन देशफोर दं खोलाजों बांलादेश दं साहाजों भुटान दं सानजाजों बार्मा दं जों बे देशफोरजों माबोरै सान्तियै गोरोबनानै थानो हागोन आरो जोंनि ओनसोलाव जोंनि बे बिटिआरआव आसामाव जोंनि रायजोआव जों माबोरै सान्तिखौ बजाय खालामनानै लाखिनांगौ गोजोननायखौ जों माबोरै लाखिनांगौ बाइबेला जोंनो खोन्थादों जिसु ख्रिस्ट'आ जि सान्तिखौ होलांबाय बे सान्तिया अरायनिबो बेयो जोबनो गैया बाइबेलाव ओरैबादि बुंदों जोङो जोबनायथिङै फैदोनि माथाइनि 11:28 पदआव बुंदों हे भराकान्त आरो हे परिश्राন্ত আৰু ভৰাক্ৰান্ত লোকসকল মোৰ ওচৰলৈ আহা মই তোমালোকক জিৰণি দিম बाइबेला जोंनो फोरोंदों बुंदों अ मेंग्लिनायफोर गिलिर बिबान बाननांनायफोर नोंसोरो आंनि खाथियाव फै आङो नोंसोरखौ जिरायनो होगोन नोंथाङा बे संसारनि बायदि रोखोम जेंना जेंसिजों मेंदों नामा जिंगा सिनांदों नामा हांमा सुनांदों नामा जिसु ख्रिस्ट'नियाव फै नोंथांनि गिलिर बिबानखौ बियो बानस'नानै लागोन आरो नोंथांखौ जिरायनो होगोन गोजोननाय होगोन जि गोजोननाया जि सान्तिया जोबनो रोंनाय नङा बे सान्तिजों जिसु ख्रिस्ट'आ नोंनि जिबनखौ आबुं खालामगोन सुफुंगोन बाइबेला जोंनो बेखौ खोन्थादों नोंथाङा मेंनानै दङब्ला बे बुहुमनि बायदि रोखोम दिन थांनाय न'खर खुंनाय थांनानै थानायाव बेबादि जेंना जेंसिजों मेंनांदोंब्ला ख्रिस्ट'नियाव नोंथांनि गिलिर बिबानखौ गार जिसु ख्रिस्ट'आ बानस'नानै लागोन आरो नोंथांनो गोजोननाय होगोन नोंथांनो जोबनो गैयै सान्तिखौ जिसु ख्रिस्ट'आ होगोन दे बिदिब्ला जोङो शास्त्रआव जेरै बुंदों जों बे गाहाम रादाबखौ जोङो फोसावनि जोंनि उसुं खाथियाव जोंनि ओनसोलाव जोंनि रायजोआव जोंनि खाथियाव थानाय रायजोफ्राव देशफ्राव जोङो बेखौ फोसावनो नांगौ बे सान्तिखौ बजाय खालामनानै जों लाखिनो नांगौ बे सान्तिजोंनो जों जाहाथे गोजोन खौसेथियै गोरोबज्लायनानै थांनानै थानो हायो खाबु मोनो बे सान्तिया जोंनि गेजेराव गोरोबज्लायनायखौ अनज्लायनायखौ लाबोथोंसै जोङो बे सान्तिखौ बजाय खालामनानै लाखिनि आङो दिनै गुसुङै बेखौनो बुंनानै फोजोबबाय इसोरा जों बयनिबो सायाव आग्लाय बिग्लाय बोर होथोंसै हामबायसै